So hello friends and welcome back to the channel. So दिनैनि भिडिअ'आव नोंथांमोननो जाखि मोनसे जोबोद इम्पोर्टेन्ट मोनसे इनफरमेसन होनो सानदों नोंथांमोननि सिगाङाव आङो शेयार खालामनो सानदों आरोना बेनि थाखायनो नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय ओके स' जाखि बेफोरबायदि फ्रड आरो स्केमा माने आं गोबां मानसिजों लोगोसे जानायखौ आं गोबां खोनानो मोनबाय आरोना जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय जोंनि खाथि खालायावबो आरोना गोबां माने बेफोरबायदि फ्रड आरो स्केम जानायखौ आङो गोबां खोनानो मोनबाय स' बेनि थाखायनो नोंथांमोना जाखि नोंथांमोनजों लोगोसे मालाबाफोर बेफोरबायदि फ्रड आरो स्केमा जानो नागिरदोंबा स' बेफोरबायदि जाखि फ्रड आरो स्केम जानायनिफ्राय मारै बारग'नो हायो स' नोंथांमोना दिनैनि भिडिअ'आव माखासे नलेजखौ नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों आरोना ओके स' बेनि थाखायनो नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबाय जाबाय आरोखि स' आं मैयाहाय मा गेमिं गेलेबाय थानाय समावहाय मोनसे SMS फैबाय आरोखि ना स' नोंथांमोना स्क्रिनाव नायबानो जाबाय नैबेनो आरोखि ना स' बेयाव मेसेजाव मा होनदों your mobile number has earned 3 crore and 60 lakhs and win and I found who unreleased the fund kindly send your name बेयाव होनदों नै आरोबाव नै kindly send your name address phone number address to our mail बेयाव दं नै गावसिनि मेलावहाय बे मेलावहाय जायखि नोंथांनि जायखि पार्सनेल डिटेल्सखौ शेयार खालामसिनो आरोखि ना स' बेयाव नायबानो जाबाय नेम एड्स फन नम्बर मिथिबायना बेयावहाय नायबानो जाबाय स' बेफोरबायदि मेसेज हाबनायखौ नुनानै सोरबा मा जालांगोन लब जानानै गावबा गावनि जायखि पार्सनेल नाम्बारखौ माने शेयार खालामलाबायगासिनो बिदिनो सोरबा गोबां माने मिथिसेयाव गोबां मानसिया बेफोरबायदि मिस्टेकखौ मावो स' बेयावहाय बेफोरबायदि माने बेखौ नुनानैहाय सोरबा लब जानानै माने गावनि नेम एड्स फन नाम्बार एड्रेस स' बेफोरबायदिखौ मा सोरबा लब जानानै सेन्डबो खालामनाय आरोखि ना आरो बेफोरबायदि मानसिजों माने गोबां फ्रडबो जाबाय आरोखि ना स' बेबायदिनिफ्राय नोंथांमोना माने गोबां गोजानाव माने एबा एलार्टआव थानाया गोबां गाहाम आरोखि ना स' बेफोरबायदि मिस्टेकखौ नोंथांमोना खालामोबा नोंथांमोना मोननै नोंथांनि लाइफआवनो मोननै बुस्थुआहाय माने नुकसान जानो हागौ आरोखि ना नोंथांनि लाइफआवहाय बेफोरबायदिया जोबस्रांनो हागौ आरोखि ना फार्स्ट अफ अल बेनो जाहैदों मा माने बेयावहाय बुंखादों नालाय SMS आव बुंखादों नैबेयाव बुंदों जायखि नोंथांनि मबाइल नाम्बारहाय 3 crore and 60 रुपिसआव अन खालामबाय ना देरहाबाय नोंथांमोना जायखि लटारियाव देरहाबाय स' बेफोरबायदि बुंदों आरोखि ना नङा होमबा स' बेनि थाखाय मा नोंथांनि नेम एड्रेस एन्ड एज बेखौ मा नैबे मेलावहाय सेन्ड खालामहर नङा होमबा स' बेखौ लब जानानै मा गावनि एड्रेस मा बायदिसिनाखौ बेफोरखौ सेन्ड खालामलाबायनोसै बिनि उनावहाय मा एथ' फैसा ओरैबायदि जानायखौ खोनाबाय आरोखि ना एथ' फैसा नोंथांमोना ओरैबायदि लटारियाव नोंथांमोना एसेबांनि फैसाखौ उइन खालामबाय स' बे फैसाखौ रिसिभ खालामनो थाखाय जोंनि कम्पानिनि एकाउन्टआव एथ' फैसा सोहरग्रोनांगोन 10,000 5,000 बेफोरबायदि सोहरनांगोन स' बेनि उनावहाय नोंथांमोना बे फैसाखौ रिसिभ खालामनांगोनसोना बेफोरबायदि फैसा गासिबो रिफान्डेबल होननानै नोंथांमोनखौ थगायगासिनो बेफोरबायदिखौ आं गोबां मानसिजों जानायखौ खोनाबाय आरोखि ना स' बेवहाय मा बेखौ फैसाथ' बुरजाना लब जानानै सोरबा बिदिनो खालामसै फैसा सोहरनोसै मानसै स' उनावहाय मा बेथ' फ्रड आरो स्केमखा नङा होमबा स' बेनि उनावहाय नोंथांनि फैसा मा जिर' नङा होमबा नोंनि बेंक एकाउन्टनिया स' बेबायदि जागोन आरोखि ना स' आरो बेयाव दं मा आरोबाव दं नोंथांनि जेनाखि पार्सनेल डिटेल्स नेम एज फन नाम्बार एड्रेस बे जाहैदों नोंथांनि पार्सनेल डिटेल्स बे पार्सनेल डिटेल्सखौ बिसोरनाव हरोबा बिसोरनावथ' सहैगोन नङा होमबा सोर नोंनि पार्सनेल डिटेल्सखौ लानानै मोनसे गाज्रि खामानियाव मावनो हागौ बा मिस इउज खालामनो हागौ आरोखि ना स' बिसोर जुदि नोंथांनि पार्सनेल डेटाखौ लानानै माबा मोनसे गाज्रि खामानियाव मावोबा स' बेनि रिस्कआ नोंसोर नङा होमबा नोंसोर जागोन स' बेनि थाखायनो मा नोंहासो एरेस्टबो खालामजानो हागौ माबा मोनसे गाज्रि खामानि मावोबा नोंथांनि डेटाखौ लानानै स' बेनि थाखाय आं बुंनो सानो नोंथांमोना बेफोरबायदिनिफ्राय एकदमबारे गोजानाव थानाया गाहाम आरोखि ना स' मालाबा गावनि पार्सनेल डिटेल्सखौ जानला मोनला बयनोबो माने सेयार खालामना आरोखि ना स' आरो बेखौ बुंबावदों फैसा अन खालामनाय बे अन खालामनायखौबो बेफोरबायदि मेसेज फैनायखौ मालाबाबो बा नोंथाङा लटारियावहाय एथ' फैसा उइन खालामबाय बा देरहाबाय बा नोंहा मोनसिगोन बे फैसाखौ स' बेफोरबायदि मेसेज फैबा बेखौ इगनर खालाम स' बेफोर मोनसेबो रिल नङा बिसोर टटेलि फेक आरोखि ना स' बेफोर माने गासिबो फ्रडसो आरोखि ना स' जायखि स्केमारफोरनिसो मोनसे फ्रड खालामग्राफोरनि मोनसे सालसो बियो मिथिबायना स' गासिबो मा बेफोरबायदि मेसेज फैनायखौ नुसेयावबो सोरबा मा नुनानै माने फैसाथ' बुरजा नालाय लब जानानै सोरबा पार्सनेल डिटेल्स ओमफ्राय फैसा सेन्ड खालामना हरनाय जोंनि कम्पानिनि जायखि एकाउन्टआव फैसाखौ एथ' सेन्ड खालामग्रोनांगोन बिदिनो 5,000 बा 1,000 बेबायदि स्केम खालामगासिनो सोरबा गोबां मानसिजों लोगोसे जानायखौ आं बेखौ खोनानो मोनबाय आरोखि ना स' नोंथांमोना बेफोरबायदि फैसा सोहरनो माबायो नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट खालामबा नोंथांमोना बेखौ सेन्डबो खालामनो नाङा जेबो खालामना आरो नों फैसाखौबो मोनखानाय नङा आरोखि बिसोरनिफ्राय रिफान्डेबलबो मोनखाया आरो जायखि नों बे मेसेजाव देखायनाय फैसा
बे मेसेजआव फैसा देखायनाय स' बेखौबो मोनखानाय नङा एथ' अन जादों बेफोर गासिबो टटेलि आंनि स्केम खासो बेफोर गासिबो मा फ्रड खासो आरोखि ना आरो मेसेज हरालासिनो डाइरेक्टबो कलबो खालामलाबो आरोखि ना स' नोंथांमोना ओरैबायदि लटारियाव माने उइन जाबाय एथ' फैसा बा मबाइल बा कार बा बाइक स' बेफोरबायदि मा अन जाबाय नोंथांमोना बेखौ नोंथांनि प्राइसखौ रिसिभ खालामबा जोंनि कम्पानिनि एकाउन्टआव एथ' फैसा सहैगोन स' बिदि बुङो आरोखि ना बेफोर गासिबो टटेलि फेक आरो फ्रड बेफोर गासिबो स्केम जोब आरोखि ना स' बिनि थाखाय नोंथाङा गासिबो माने गोजानाव थानाय गाहाम बेफोरनिफ्राय स' आं गोबां मानसिजों लोगोसे बेफोरबायदि जानायखौ खोनानो मोनबाय आरोखि ना स' बेनि थाखायनो नोंथांमोना फुरा एलार्टआव था बा बेफोर गासिबो मेसेज हाबोबाय नोंथांमोना ओरैबायदि सारप्राइज बायदिसिना अन जादों बा कार मा बा बाइक बा बायदिसिना सारप्राइज बेफोरबायदि एथ' फैसा माने नोंथांमोना अन जाबाय बेफोरबायदि मेसेज हाबोबा एबा कल फैयोबा बेफोर गासिबोखौ इगनर खालाम स' गासिबो बेफोर गासिबो टटेलि फेक बेफोर गासिबो स्केमारफोरनिसो मोनसे सालखा आरोखि ना स' आइ थिंक नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ स' नोंथांमोना बेफोरबायदिनिफ्राय एकदमबारे एलार्टआव था आरोखि ना बेफोरबायदि मेसेज कलफोर फैयोबा इगनर खालाम बेफोर गासिबो टटेलि फेक स' आं गोबां मानसिजों लोगोसे बेफोरबायदि जानायखौ खोनानो मोनबाय आरोखि ना सोरबा मिथिसेयावबो बुजिसेयावबो बेफोरबायदि मिस्टेक खामानिखौ मावो माने फैसाखौ लब जानानै सबसे आइ नोंथां दिनै भिडिअखौ बुजिबाय जानांगौ अके बायसे नोंथांमोना एसे नलेज मोनबाय जानांगौ नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै बिखौराय खालामदो आरो शेयार खालामदो नोंथांनि आंनि चेनेलाव बा चेनेलखौ साबसक्राइब खालामदो जायनाखि साइडआव थानाय बे रोखोमखौ क्लिक खालामनो जों आं गोरोबनाय भिडिअ आपल'ड खालामनो बेनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय सबसे